যারা ইউথ সেই ই জায়গানি বৈষ্ণবপুরনি লিডার রক যে মাহাই কাহাম ক্রংख्लाय फार्स्ट टू लास्ट जरा चिनी कॉकन खनावै आसे नायखतो क्लाय तंखा आबनि बागै जतन पाइप्लाया हामबाय तो इरफाय मानदाजा चिनी YPF तै चिनी TWF तै चिनी मथानि तांक्रा जतन पाइप्लाया खुलुमुं याफारु एवं चिनी चिनी आजुफां बिनि अनुमति लागै फैसा थाइने कक थानाय आं साइमानो चिनी ताखौरक गोबांमा समायनाहा लामानि परेबो तारफोर नरगसो खालगै नासिङि तंमानि बागै नरंनो तैसा आनि हामजाक मायाफोर तै चिनि बुबाग्रानि मै जतन चबानि चिबाय मायाफोर चिनि बेसि करक सागला थाइसा करक सानाय जे जों एसे दिन करक मा रमै एसे हुमानि परेबो जों जे साक्सेस हमनाय दे ना आंनिया गोबांमा बर'नि कुइसन फायो गोबांमा बर' सोङो ग्रेडार प्रब्लेम माननाय दे गोबांमा बर' सावो जों कि IPF दिरनाय दे बाय थांनो गोबांमा बर'नि कुइसन फायो तफाव आं नावना सानि मोसङो जों अन्न पार्टी हाय खालायमानिया जिनि मेइन इमांलाय जिनि ग्रेडार प्रब्लेम जिनि थामसा जिनि बुबाग्रा कारण बुबाग्रा बार बार अकरमनो साव जिनि बर' যদি দুর্য রমি 16-17 মাস যদি নাচলি দंलाय যিনি হা যিনি নাইকল ফান খাইনাय যিনি হা যিনি শাসন খাইनाय যিনি বুবাগ্রা নরংনা গ্রেটা টিপ্রেল্যান্ড হইনাय অবনি বাই जों যত থানসা মা দंनाय তিনিও সানি মুসুমো বিভিন্ন পার্টি जों খাই ফাইকা তিনিও বিশেষ করে সিপিএম রংনি করং মাসানাय কারণ দীর্ঘ 70 বছর 25 বছর যখন সিপিএম আমল চিনি বরক দফানা আশেখাই ঠকাইকা তিনিও ন খুমসাবাই তিনিও লেট্রিন ন খুমসাবাই সারা জীবন চিনি বরক ধ্বংস খাইগলাহা তিনিও বরক তামহান পইলা চিনি যারা সিপিএম খাইনারক লিডারক তামহান সমস্ত মজদুর এক হো তিনিও মাহাই সাথে সাথে চিনি বরক মজদুর সিনামিগলাহা চিনি বরক আগে হাওত মই চাই চাকरै তিনিও চামং लोंमुं अभाबख्रै तिनि जों तावनाय राजा हायके तंनाय बर' तिनियो दुनियार मजदुर हुते हुते जानि बर'नो मजदुर सदानि क्लाय था ताखुते बुर अबनि बाय नारना सानि मुसु जों ताबो जिनि बुबाग्रानि बिसिते थानसा गायसाना जों कुनो सिपिएम बिरोधे सामानि करगिया तिनि जारा सिपिएम क्लाय जातो कांग्रेस क्लाय जातो फादि नि जों बाक्सा बर'बले चिंता माना जिनि हा नाङो चिंता माना जिनि जातिनि अस्तित्व नाङो जों जदि जातिनि अस्तित्व जदि लारंमाया हला फाइनाय जों 2026 सालके माइ थांनाय ताखुते बुराव अमने बायसि थानसा नाङो बुबाग्रानो नरक साइमानना जिनि बुबाग्रा बुसुजरा दुख माने तिनि मकलि मुक्ति मा हुइतो कारण नरक सियो जिनि बुबाग्रा जिनि बरक दफानि बायनाय दं जिनि बुबाग्रा बिनि मकलि मुक्ति आखुमानायनि कारण हा बिनि जाति जिनि जे जाति तंनाय अ जाति कमाय थानि नाय तहा जों आगे लामा लामा काम खाया ताबं नायदि लामा लामा काम खायने जिनि बरक दफा जों आगे ईद बात्ता काम खाया आगे कुली रंगनोसो ईद बात्ता काम खायमान नुबो ताबं जिनि बरक रंगनोसो कुली हेके काम खायमानि नुबैदों अबनि बागै जों बहुर चेन्ज हमनाय जों कि पार्टी खालायदे चेन्ज हमनाय अबनि बागै जिनि बुबाग्रा सावो पहिला जाति उनोबो जाति कारण जाति करै हला नि कुनो पलिटिक खायनानि रास्ता करै ताबनि बागै जिनि बुबाग्रा नरंनि थानि कायसा करंनो सानो जे थानसा मावनाय तिनियो जिनि जारा युथ तंनाय ब्रंनि बागै खूब गाहाम ग्रप जों 1200 तते पुलिस लांनाय जाते नरबो थंग्रागमै खारागमै जों फान बाक्सामै जों जाते लड़ाई खायनानि बागै जों पुलिस रंनो नाङो अबनि बाय যখন চিনি ইউথ রক তंनाय ताबनि सिनि नरक टियार मावनाय जारा इरानि सिगला तंनाय सिगली तंनाय नरंनि बागै खूब गाहाम ग्रप नरक जाते खूब परिश्रम खायै जाते अमाहाय जागाबो टिकियै तिनियो इ बिष्णुपुर हाय जागानिबो जाते जों पुलिस लामानातै नबतिया तंदि कारण जों साइमानो प्रशासन যদি পুলিশ যদি চিনি लागत हलाय जोंबो खूब फानग्रा गुमनाय एवं चिनि दाबि दाबाना जों खूब आराम खालायसिन खायमानाय अबनि बागै आनि खाजानि ताखुते बुखुरं नरक टियार मांनाय
जों फाइनाय सालाबो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड साननायनि बागै जों बुसकांनि मासाव 16 तारिखआव जों दिल्ली थांनाय जोंनि इयुथ जारा थांनाय जों बरामत लांनाय कारण जोंनि दाबि दिल्लीनि हयतेसो जों तबनाय कारण ग्रेटार त्रिपुरालेण्ड कोनोदिन जोंनो त्रिपुरा हानि त्रिपुरा राज्य सरकार रिया जोंनो बर'नि रुनाय दिल्लीनि हयते रुनाय अबनि बाय जों दिल्ली मा थांनाय जोंनि आन्दोलन मा खालायनाय जाहाथे जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड माननायनि बागै जों आसुल तंया जों आसुल तंमैया जोंनि जारा लिडार तंनाय त्रिपुरा मथानि जों केबा आसुल तंया कारण जों सायमानो जों जोंनि हा कमानाय नायतो जोंनि जातिनि अस्तित्व कमान नायतो अबनि बाय जों तेयारङै ताबंनि सिबि जाते जों जे एवारनेस रोमानि जे बरफ बसा थामसा मांनाय हनि अबनि बागै जों तिनियो लेङै तंफानो जों तिनि बरफनि बागै सामोन खालायतो ताकुते बुहुराव तिनि जों जारा जोंनि लिडार तंनाय जोंनि त्रिपुरा मथानि लिडार तंनाय जत जों थामसा हय जों जत जागाबो जों थाङै मा दङ कारण जों सिउ जोंनि हा जोंनि दफा अस्तित्व पहिला अबनि परेसे जों पलिटिक अबनि परेसे जों विभिन्न किसु अबनि बाय जों तिनियो जोंनि जारा ताखौ भुक तंनाय खुब जों केयारफुलि मा खालामनाय जों फाइनाय बुसकाङो जोंनि आन्दोलन मा जारि तंनाय इरिनि जारा तंनाय सिख्ला बदल ब्राबो फानक्रां मावनाय जों टियार मावनाय कारण जों सेगै मानानाय जोंनि अस्तित्वनो रक्षा मा खालायनाय अस्तित्व रक्षा खालायनायनि बागै नरखाय बरफनो नाङो आरो खाजानि दाखुबताय बुहुग्र फाइदि जों बाक्साखलाय चबा खालायनाय जों बाक्साखलाय जोंनि हानो जों लारगलायनाय जों बाक्साखलाय थामचांलायनाय अबनि बागै जों तिनि गुफुर गोसोम कसम होयै जों 19टा ट्राइब दंमानि एकटा ट्राइब बुंनाय त्रिपुरासा ट्राइब बुंनाय त्रिपुरासा थामचांमोन बिसिंसै जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड लारंनाय ताकुबताय बुहुग्र अबनि बागै जों तियार दङ जों नांखाय जोंनि हा दफानि बागै जों थैरोनाय जों फानदोनाय जों आबहावा जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड कम्प्रमाइज खालायनिया जोंनि बुबाग्राबो सावो सिरिफ 16 मास नासिंबि जों इलेक्शननि बागैया किन्तु जोंनि हा दफानि बागै जों तैयार मा दंनाय अबनि बागै आनि खाजान ताकुबताय बुहुग्र सानि बुसङो जों असक 73 years जों असक दिन क्लाय दंमानि निनि आनि बख्रुबो समदावै बर' फालै जाय दङ जों अबनो वानसुंना नांमानि तिनिया जोंनि जितेन चौधुरीनो तावहेन राज्य सम्पादक रोजाक ठीक আছে রই মানো 25 বছর কোনদিন রাজ্য সম্পাদক রোজা গিয়া তারমানে বাই রোজা গিয়া কারণ ব্রক্সিউ যে বরফ বসানা রহলা বরফ বসা দিশাই থানায় অমনি বাই রোজা গিয়া তিনিও রমানি কারণ তামা বুনসা করে ও তাंनाय চুট পালাইলে বুদ্ধি বাড়ে মানে অমহাইছে মুইতমা শিকক খারি থামানি পড়েছে নিনি ব্রেন বাড়িও অমনি বাই जों তিয়াতনি নাंनाय তাবো जों केबनो सुजुग रमिया जितेन्द्र चौधुरीनि समय थांका ताबो मुखा बुबाग्रानि समय बुबाग्रानि समयनि बिसिंसै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड मालानाय ताकुबताय बुहुग्र अबनि बागै जों टियार मा तंनाय आरो कायसा खरक सानि मुसुङो गोबां मा बर' सायमानो ग्रेटार त्रिपुरालेण्ड माया ग्रेटार त्रिपुरालेण्ड उनिया जों जे कन्स्टिट्यूशनलनि जे दारानि अनुजायै जों सानै तंमानि अब कुनु बुलिया जोंनि कन्स्टिट्यूशनल राइट दङ जों सानमानो जोंनि आलादा स्टेट आलादा राज्य जों सानै मानो अबनि बागैसो जों सानो जों कुनु भुल खालामनिया गोबां मा बर' सावो मांला अब माया अब सम्भव आं बर'नो खरक कायसा सानि मुसुङो आगेबो साजाक दङ तिनियो एडिसि उंया एडिसि खालामनिया एडिसि उंया तांनाय एडिसि थांते अब ताई अब खालामनिया किन्तु आं नरनो सानि मुसुङो जखन ते थामसा मय चबा खालायका थामसा उंमानि बिसिंसै जोंनि बिजय राखल जोंनि सामाचरण त्रिपुरा गोबां मा तिनियो लिडार रक जखन थामसा मय फानग्रा खालायै जखन चबा खालायका दिल्लीनि हयते जोंनो एडिसि रखजागो अबनि परे जोंनो तिनियो स्टेट गभर्नमेंट जोंनो एडिसि आफारि मारखा फ्रि गनो हाके जोंनि बुबाग्रानि थानिबो जों जखन थामसावनाय जोंनि बुबाग्रानि बिसिंसै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सोनामनाय अबनि बागै जों केयार मा तंनाय ताकुबताय बुहुग्र जोंनि इयुथ जारा तंनाय जारा लेखा फरिजा जों जारा फोरोंग्रों तिनियो खेला दुला गाहाम ब्रह्मनि बागै पुलिस एवं जारा तिनियो एडुकेटेड बिएड खालायजाक ब्रह्मनि बागै जों टिचार जों सोनामनाय अब जों एडिसि गभर्नमेंट हयते जों सोनामनाय हनि जों कक साबलाय दङ अबनि बागै खूब जानि जारा यंग तिनि जारा एडुकेटेड ब्रह्मनि बागै जों एडुकेटेडनि बिसिंसै जों ब्रह्म टिचार सोनामनाय जों ब्रह्म बिसिंसै जों पुलिस सोनामनाय अमायके जों एडिसि गभर्नमेंट हयते जों सुजुग सुबिदा रनाय हनि जों वानसुबलाय दङ अबनि बागै बेसि देरखरै जों जोंनि जारा यंग बर'नि थानि खूब गाहाम करगब
नरबो तैयार तंगदी तेबो लेखा गोरों उंदी चिनि बरक दफानो जाते मुक्ति खालायनानै बागै जों इडुकेटेड उंनि नांगौ जों सिनि नांगौ अ बिसिंते चिनि दफानो जों फिउनि नांगौ ताकुते बुग्र अबनि बागै आं बेलायकक सानि मुसुंया बाट नरक आसो कष्ट खालाय खानामानि बिसिंते नरकनो थाइसा थाइने कक साइ खानारमानि अबनो बिसिंते बुलप्रान्ति उंमानो नरक नाकारदि दिनिया आं नरक थानि ते लास्ट वान कक साना मुसुंगो सुमिन्दा बंगै दङ लास्ट कक खाय थामजा तहला सब किसुमु दिनिया पारानि बरक खुमसा जदि थामजा तहला अ पाराव कोनो दिन हामिया फैया ठीक अन हायके जों सारा तिफ्रा जदि थामजा तहला कोनो दिन हामिया फैमागला चिनि बिसिंते एबं चिनि ग्रेटार तिफ्रा लेनो जों कोनो दिन माया अंगला जों माननाय न माननाय अबनि बागै जत्तबो जों थामजा तंनाय थामजानि फान चिनि बुबाग्रानि फान चिनि ग्रेटार तिफ्रा लेनि फान असमसाय जत्तनो पाइपलाया हामबा